सुख्रेंबारि बाथौ थानसालियाव खाथि माइनाव फोरबो फालिदों। आसामनि दाब दाब जायगाफोराव माइनाव फोरबो फालिनाय बादिनो धेमाजि जिल्ला गगामुख बियाग बाथौ गौथुमनि सिङाव थानाय सुख्रेंबारि बाथौ थानसालियावबो खाथि माइनाव फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। सिगांनि बोसोरफोराव फालिनाय बादिनो देग्लायबो सुख्रेंबारि बाथौ थानसालियाव खाथि माइनाव फोरबोखौ माखासे नेमखान्थिजों गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। माइनाव फोरबो फालिनायावनो बाथौ धोरोमनि गोबां रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। मिडिया नोंथांमोन दा नोंथांमोनहा जिथुनिखि जोंनि सुख्रेंबारि गामिनिफ्राय दिनैनि बे 1 कार्तिक माइनाव फोरबोनि समाव नुजाफैनो हानाय मिडिया नोंथांमोन। दा मुङा जाबाय आंनिया मन' बसुमतारी, गामिया जाबाय सुख्रेंबारि। बेनिफ्राय जोंनि बे बाथौ आलारि बाथौ थानसालियाथ' जोंना बिदि माने माब्ला स्थापन जानाय, माब्लानिफ्राय जोंनि बाथौ धोरोमा जोनोम मोननाय बिनि दिन थारिख गैया। मानो होनब्ला बुहुमा जेब्लानो जोनोम जादों अब्लानो जोंनि बे बर' हारिनि मोनसे धोरोम हिसाबै माने फालिबोनाय धोरोम आरो। जेब्लानो जोंनि बिमा बिफानिख्रुइ बिमा बिफासिन आबै आबौ बिथांमोननि दिननिफ्रायनो बे बाथौ धोरोमा फैफाखानाय आरोखि। जों बेखौ दिनैनिल' होनना साना आरो जोंहा बेवहाय बाथौ धोरोमाव खुनु बाथौ धोरोम माबायावनो दिन थारिख माबा गैया, जोनोम सान गैया। दा बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो, आं गोलाव फोलावनो सानाखै। जिहेतुके नोंथांमोनहा बेखौ मिथिनो लुबैदोंब्ला आं बेखिनिखौ बुंथिबाय आरो नोंथांमोननिफ्राय माबा सोंबावनांगौबा नोंथांमोनहा सोंनो हागोन आरो। बे फुजाखौ जोङो माने ओरैबायदि, जोंनि बे फुजाया जाबाय जोंहा बोसोराव खनथाम फुजा थायो। बे फुजानि बेलायाव नैबेनो जोंनाव माने थामथि फुजा जाहैयो आरो। बे फुजाखौ जोङो माने आसिन दान जोबनाय लोगो लोगो जोङो दुब्लि बारियाव बिमा माइनावनि मुङै जोङो गासा होयो। गासा होखांनानै बेनिफ्राय जोङो माइनावखौ माने 1 कार्तिकआव जोङो बरायो आरो। जेन' जाहाथे जोङो बेखौ माने मान होनाय। बे कार्तिक फोरबोआ जाबाय जों माइनावखौ माने मान होनाय आरो। दा बे बेलायाव आं बेखौनो बुंबाय। नोंथांमोनहा आरो माबा मिथिबावनो लुगैयो नामा? उद्देस्यआ बेनो जे जोङो बे माइनाव फोरबोखौ माने जोङो दिनै जिहेथु जोंहा बरदल'नि आनसलिकनि बेन्दोङाव जोङो सोनारनानै थानाय, बे जोंहा दिनै बरदल'नि आनसलिकआव जोंनि जेसेबां बाथौ धोरोमारिफोर दङ बिथांमोनाबो बिदिनो गाजा गोमजायै खुंदों। बे बेलायाव जोंबो बेखायनो खुंफानो गोनां जाखायो। जोङो जेब्लानोखि थि खालामनानै लादों जे जोंनि नोलोबारि आनसलिक दल एबा जोंनि बरदल'नि बियाबा जि थांखि बादि लादों, जोंबो बे थांखि बायदिनो सोलिलांगोन। बे थांखिया जाबाय जोंनि परम्परा। जोङो जेरै गावखौ मोजां लामाजों दैदेननो हानाय, आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जोङो गावखौनो जेन माने गोजोनै लाखिनो हानाय, बे उद्देश्यखौ लानानै जोङो बेफोरबायदि फोरबोखौ खालामनाय जायो। आरो बेजों लोगोसेनो आफा बोराइ बाथौनि जिथुनिखि गुन, बिनि गुन गोहोआ जोङो गोथौ एबा थाथौ होननानै मिथिदों। जिहेथुके जोंनि बिजाबाव लिरनाय। दा बे बिजाबाव लिरनायजों लोगोसे जों बेखौनो बुङो जे जोंनि बाथौ, बे बाथौआव मोनबा तत्व दं। बे तत्वआनो जाबाय जेरै हा, दै, बार, अख्रां। बे मोनबाखौ लानानै जोङो मोनसे बाथौ। बिनिखायनो जों बेजों रुजुनानैनो जोंनि बे बाथौआव मोनबा तत्वआ दङ। बे तत्वआनो जाबाय मोनसेल', मोनबाजोंसो मोनसे। जेरै बुंनो थाङोबा मानसिनि देहाया जाबाय हा, माबाया जाबाय बार, हांआ। थिग बिदिनो दैया जाबाय जोंनि थै, देहाखौ दैदेनग्रा, नङा होमबा? थिग बेफोरबायदिनो जोङो बेनिफ्राय
सान अख्रां बेसोर जोंखौ दैदेनग्रा नङा होमबा देहाखौनो दैदेनग्रा थिग बेखौनो लानानै जोङो मोनबा तत्वखौ लानानै बाथौनि जिथुनाखि बे मन्दपखौ बानायनानै जोङो बाथौखौ सिबिनाय जायो आरो बाथौनि गेजेराव सिजौ बिफांखौ मानि थाखाय गायनाय जायो? बे सिजौ बिफाङा जाबाय जोंनि परम्परा बे जिथुनाखि आं बुंलांबाय हा दै बार मोनबा सान अख्रां बे मोनबा तत्वआनो बे सिजौ बिफाङाव दं आरोखि सिजौनि सिरिया जिहेतुके मोनबा सिरिबा बे सिरिबायावनो जाबाय जेने बेयावनो थाबाय रोदाया जाबाय हा बिफांनि देहाया जाबाय जेन बार बिनिफ्राय बिनि बिदुं लाखिग्राया जाबाय सान बेनिफ्राय बिनि माबाया जाबाय अख्रां बिनि मुल मन्थ्रआ बेयाव अख्रांसिमथ' अख्रांनि सायावथ' रावबो थांनो हाला जेब्लानोखि रोदानिफ्राय उजिबाय उजिनानै बिफाङा जौबाय देरबाय थिग अख्रांखौथ' सोरखिलांनो हाया थिग बेफोरबायदि आरोखि बेयाव मोनबा तत्वआ दं बेजों रुजुनानै आरो सुनि जिथुनिखि मोननै जरा बे मोननै जराया जाबाय जेरै हौवा हिन्जाव नङा होमबा थिग बेखौ बुजायदों आरो बाथौ सिबिनायावथ' जोंनियाव दासान्दि माने ओरैबायदि जों जेबो आनसलिकआव दैथायहरनो हानाय जायाखै सम माने आनसलिकनिफ्राय जोंखौ माने बिथोन होफैयो बिदिनो नोंसोरो मोजाङै बाथौ धोरोमखौ सिबिलां जोंनिसिम दैदेनहरनाय जाखांफु लाइमोन सेंग्रा सिख्लानि जिथुनिखि धोरोम फुजिनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाया माबायदि जानांगोन बिसोरो माने ओरैबायदि आब्रुथि गोनां जानांगोन जाहाथे गावखौनो सामलायनो हानाय बयजोंबो सिनायथि जानो हानाय दा जेरै बुंनो थाङोब्ला बिथांमोनहा जोंहा आनसलिकआ लेंहरो जे नोंथांमोनहा जाफोर बुजियै खोथाफोर दङ बेखौ बुजिनोब्ला जोंनि आनसलिक नोलोबारि दंखायो आलायखुंग्रि थान बेवहाय माने मंगलबार बा साबा नुजाफैबाय थाबानो जाबाय बेखौ बिथांमोना खावलायदों आरो दा बेवहाय जोंबो हगार हरो सम दा बेनो आरो बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।